दिनै हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लानि गोजौ फरायसालिमायावबो मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा मेगा कभिड भेक्सिनेसनखौ बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन एमएलए जयन्त बसुमतारी आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। मेगा भेक्सिनेसन हाबाफारिखौ बेखेवनायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव आसामावबो गोबां सुबुङा भेक्सिन लानो ओंखारबोदों होनना मन्थ्रि बिथाङा फोरमायो। गुबुन फारसे ULB बिग्रायारि आफाद दानाया नंमारगौब्ला गावनि नखर आरो गथ' गथायखौ साननानै NLFB बायदि फैफिननांगौ होनना मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा खावलायो। आं बयनोबो जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि जोनोम सान हिसाबै गाहाम हामलायनाय बावहरग्रोयो। आरो बे नरेन्द्र मदिनि जोनोम सानखौनो लोब्बा लाखिनानै दिनै मेगा भेक्सिनेसननि हाबाफारिजों कभिड भेक्सिन होनायनि जे हाबाफारि आसामाव सोलिगासिनो दङ। लाख लाख मानसिफ्रा भेक्सिन लानो ओंखारबोदों। आं खावलायगोन बयखौबो जे कभिड भेक्सिना मोनसे जोंनि थाखाय मोनसे गिदिर अपरचुनिटि। इयुनाव जों आरो जोंनि फिसा फिसौफ्रा जाहाथे कर'ना भाइरासजों जेबो रोखोमनि खहा जाया बेनिफ्राय रैखाथि मोनो। तो दिनै भेक्सिनखौ फार्स्ट द'ज आरो सेकेन्ड द'ज कमप्लिट जाय लायो बिसोरनो उनावहाय कर'ना भाइरासआ फैबाय थायोब्लाबो बेनिफ्राय जों रैखाथि मोनो। दा कर'नाया थार्ड वेभ फैनायनि मोनसे चान्स दं होनना बुंबाय थादों। थार्डल' माने फर्थ वेभ फैनो हागौ, फिफ्थ वेभ फैनो हागौ, खारन कर'नाया बे जागायजेनबाय। तो बेनिफ्राय बासिनांगौबा जोंनि जेनेरेसनखौ रैखा खालामनांगौबा जों नङै बाङै बाथ्राफोरखौ फोथायनानै कर'ना भेक्सिन लानायनिफ्राय गोजानाव थानो नाङा। बयबो ओंखारबोनांगौ, लाबोनांगौ। गभर्नमेन्टआ मोनसे फ्रि भेक्सिन लानायनि मोनसे सुबिदा होदों। चिरां जिल्लायावबो दिनै फ्राय 160टा भेक्सिनेसन सेन्टार गायसननानै रायजो राजाफोरखौ भेक्सिन लानायनि सुबिदाखौ होदों। फ्रि भेक्सिन। आरो जोङो बेखौ फार्स्ट द'जआव बिदिनो 2.5 लाखसो मानसिफ्रा लादों। फार्स्ट द'ज जाखांबाय। प्राय 3.5 लाखसो टारगेट होदोंमोन चिराङाव। 2.5 लाखसो मानसिया फार्स्ट द'जखौ लाखांबाय। ओमफ्राय सेकेन्ड द'जआव 50,000सोल' मानसिया लादों। थांनाय फार्स्ट जि मेगा भेक्सिनेसनमोन जुन दाननि 21 तारिख आरो 23 तारिखनि गेजेराव बे मेगा भेक्सिनेसनखौ जायफ्रा बै समाव फार्स्ट द'जखौ लादोंमोन दिनै सेकेन्ड द'ज लानायनि टाइमा लास्ट डे फैगासिनो दङ। 21 तारिख आरो 23 तारिखनि गेजेराव जे सेप्तेम्बर बिनि गेजेराव सेकेन्ड द'जखौ लाथारनांगौ। बा दिनै जुदि बयबो फैनानै फार्स्ट द'ज लाखांनाय मानसिफ्रा बै सेन्टारफ्रावनो फैनानै सेकेन्ड द'जखौबो लाफैयोबा गाव कभिड भेक्सिन लानांगौनि जे मोनसे बिबान बे जोबनानै थाङो आरो गाव गावबो रैखाथि मोनो। तो बे कभिड भेक्सिन होनाया गभर्नमेन्टनि खुनु मोनसे राजनैतिक नङा बा बेवहाय मोनसे फालांगियारि मुलाम्फाबो गैया। गोबां बिथिंनिफ्राय गोबां रोखोमनि बाथ्रा बांसावदों। नाथाय कर'ना भाइरासआ जे नंथारगौ सैथो आरो बेनिफ्राय सुबुं माहारिखौ रैखाथि होनांगौआ गभर्नमेन्टनि दायित्व हिसाबै दिनै भारत सरकारा कौटि कौटि थाखा खरस खालामनानैब्लाबो फ्रि भेक्सिन होदों रायजो राजाफोरनो। बे सुबिदाखौ लानो थाखाय आवगायबोनांगौ। हारि धोरोम बोरोन बासियालासिनो गासिबो। आरो दिनै सासे खाना मानसिया फैनानै भेक्सिन लाफैदों। दा बेबो बुजिदों जे माने कर'नाया बेसेबां गिलु बालु। गासै आसामाव दिनैहाय 7 लाख मोनसे टारगेट 7 लाख जन मानसिनो भेक्सिन होगोन आरो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै 12,000 मानसिनो भेक्सिन होनांगौ मोनसे टारगेट दङ। आरो बे जाफुंगोन। जिल्ला एडमिनिस्ट्रेसना एबा जि मोनसे हेल्थ वार्कार्सफोर जिबायदि खामानि मावदों सान हर जोंनि माहारियारि आफादफोर समाजनि आफादफोर बिथांमोनाबो बयबो आवगायबोनानै बाहाय मदद होयोबा जे 12,000 जि टारगेट जों बेखौ मोनफुंनो हागोन। हयथ'बा आं गोनांथि दं होनना आं सानाखै। बेबायदि सोर बेबायदि नाम लानानै फोसावलाबायदों मादों। खिन्थु बेल'नो मोनसे आङो खावलायनाय जिहेथु दाखालिसो NLFB जोनोम जादोंमोन। बिथांमोनाबो थासारिखौ बुजिनानै फैफिनबाय माखासे समनि गेजेरावनो। आरो दिनैनि दिनाव जे हाथियार हमनानै जायफोर बिग्रायारि आफाद दानायनि सिमां सिन्था खालामदों जुदि नंगौब्ला बिसोर सानफिन गाव गावनि थाखायनो गाव गावनि फिसा फिसौनि थाखायनो। मानो होननानै बुङोबा भारतबर्षआव जेसेबां 40-50 बोसोर सिगांनिफ्राय जोनोम जाबोनाय बिग्रायारि हाथियारनि आफादफ्रा दिनैनि थासारिखौ बुजिनानै बयबो गोजोननि लामायाव फैबाय। हाथियार गारनानै मोनसे गणतान्त्रिक लामाजों
दावगालांनायनि लामाखौ हमबाय बेवहाय सोरबा गोदानै माबा मोनसे जांख्रिखांनायनि सिन्था खालामदोंब्लाबो बेहा जेबो इयुन गैया आरो बरन्स जों गाव गावनि इयुन फिसा फिसौनि इयुन गाव गावनि फिसा फिसौनि इयुनखौ जोङो आरोबाव जोङो खैफोदाव खोख्लैनाय जागोन निउज डेस्क इनसाइड एनि बर'